बिपिएफआथ' बुंबोदों जों जेबो मावाखै 17 मास 18 मासाव होननानै खिन्थु 17 बोसोराव जे बिसोरो जेबो मावाखै दिनै खुंग्रिं प्राइमारिनि सिङाव बिपिएफनिफ्राय इउपिपिएल दोलाव हाबनायानो मोनसे सिन जे 17 बोसोराव मावनो हायै बिपिएफनि जा खामानिफोर बा जोंनि जौगानाय जोंनियाव खौसेथि बेखौ जों इउपिपिएल दोलोआ लाबोनो हानायखायनो प्रमद बर'खौ आरो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनिफ्राय मेक्सिमाम आरो गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनिफ्रायबो दङ दिनै जइन जाफैदों गतिके बेनो मोनसे सिनखा बिपिएफनि सोरबा मुनमुन ब्रह्म ना मा मोनफैना फैथेला बियो माने प्रमद बर'आ जेबो मावाखै माबा माबि थाखा जादों मादों होननानै जेसेबांखि बखिया मुनमुन ब्रह्मनि बुंनायावहाय दिनै रायजो राजाफ्रा गोसो सोलाया बा गोसो गिदिङा सोलायनायखौ लुबैदों जौगानायखौ लुबैदों जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोआव ज' जाजाय हाबफैदों बेखिनियावनो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जोंनि रेभिनिउ भिलेजाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठीनिसिम मोनसे खावलायनाय जोङो इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारा फैगौ 15 अक्ट'निफ्राय 15 नभेम्बरसिम दान मोनसेनि थाखाय मेघालेण्ड मेला खालामनो थांगासिनो दङ बे मेघालेण्ड मेलानि गेजेरजों जोङो मोननै उद्देश्यखौ लादों मोनसेया जादों बिबौनि बिफानि हाखौ गावनि फिसा एबा फिसौनियाव ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला एसपार्टा नम्स थांगोन बावहाय गोबां माने फैसा थाखानि आगोलनि मानसिफ्रा घुस जानायनि थाखाय बायदिसिना लेनदेन खालामनो थाखाय लेन्ड ट्रेन्सफार खालामनो हायाखैमोन बे लेन्ड ट्रेन्सफार खालामनायनि मोनसे मेला आरो 100नि हाखौ मियादि खालामनायनि मोनसे मेला जों लानो नागिरदों दा बावहाय माखासेया कुइसन सोंनो हागौ ट्राइबेलफोरनि थाखाय लेन्ड मेलाया बा एससिफोरनि थाखाय लेन्ड मेलाया जाथावना जेनेरेलफोरनि थाखाय माबोरै जाथावना होननानैबो कुइसन खालामनो हागौ आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंथिनाय जाबाय जे मोनफ्रोमबो एस पार दा नर्म्स 1886 नि जा लेन्ड एक्ट बे लेन्ड ब्लक क्रिएशन बेफोर आरो 2003 सननि 10 फेब्रुवारिनि जा एकर्डनि क्ल'ज नाम्बार बेखौ डिपेन्ड खालामनानैसो मोननांगौआ मोनगोन मोननैया मोननाय नङा माने बे लेन्ड ब्लकआव जुदि नोंथाङा हा मोननोब्ला बे लेन्ड ब्लक क्रिएशन जानायनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जानाय जानांगोन जोंनि काउन्सिलावहाय सोरबाया जुदि हानि मोन्थाय मोननो लुबैदोंब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि बिटिसि एकर्ड बिएलटिजों बिटिसि एकर्ड जानायनि क्ल'ज बायदियैसो थांनो नांगोन गतिके बे बारावहाय मानसिफ्रा होनो प्रमद बर'आ हाखौ रावनोबो राननानै होआखै गुबुन जाति जनगोष्ठीखौ हानि मोन्थायनिफ्राय बन्सित खालामदों होननानै बेखौनो दिन्थिनो थाखाय जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 15 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरनिफ्राय 16 नभेम्बरनि गेजेराव गासैबो 100नि हाखौ मियादि खालामनाय लेन्ड ट्रेन्सफार बेफोर खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दङ जायहा बेफोरबायदि जेंनायाव गोग्लैनानै दङ बिथांमोनखौ 15 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बरसिम 10 दिन फर्म साबमिट खालामनो थाखाय एप्लिकेसन साबमिट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय खिन्थु 25 अक्ट'बरनिफ्राय जोङो नाजावनाय नङा जोङो 10 दिनल' एप्लिकेसनखौ नाजावगोन बाखि 20 दिनखौ जोङो जोंनि अफिसियेल खामानिखौ मावनायाव दोनगोन